खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। जानानै थांनाय मे दाननि 6 खालार खालि एसआइ जन्मुनि राभाया गंसे गारि जाब्रबथायाव थैदोंमोन। बिनि सायावनो बिथांखौ बुथारदों होनना गोबां आफादफोरजों लोगोसे रायजो राजाफोराबो थार नायबिजिरनो थाखाय दाबि खालामदोंमोन। बिनि लेखायैनो आसामनि सिआइडि बिफाना नायबिजिरदोंमोनब्लाबो थैनायनि गुबै जाहोनखौ दिहुननो हायैनि सिबिआइ हान्जानिसिम नायबिजिरनो बिबान होनाय जादोंमोन। बिनि लेखायै सिबिआइ हान्जायाबो गोबाव समनिफ्रायनो नायबिजिरनाय खामानिफोरखौ मावबोगासिनो दं, नाथाय दिनैसिमबो सिबिआइ हान्जाया थैनायनि गुबै जाहोनखौ दिहुननानै होनो हायाखै। दा बे केसनि सायावनो सिबिआइ हान्जाया मैया एसपि लीना डलेखौ सोंनाय फिननाय लादोंमोन। मानोना एसपि लीना डले बिथाङा एसआइ जन्मुनि राभा थैनायाव लोब्बा दं होनना एसआइ जन्मुनि राभानि बिमाया केस होदोंमोन। एसआइ जन्मुनि सालायनाय गारियाव सिबिआइ हान्जाया गंसे मबाइल मोननो हादों आरो बे गारिनि इन्जिन कन्ट्रल मडेलखौबो नायबिजिरनो लानानै थांदों होनना मिथिनो मोन्दों। बे इन्जिन कन्ट्रल मडेलनिफ्रायनो हमनो हायोदि गारिया बेसेबां गोसा खारथियाव दंमोन। एसआइ जन्मुनि राभा थैनायाव गोबां गिदिर गिदिर पुलिस अफिसारनि आखाइ दं होनना रायजोफोरनिफ्राय अजद दिखांबोनायखौबो नुनो मोनबोदों। दा बेनि लेखायै सिबिआइ हान्जाया नायबिजिरनाय हाबाफारिखौ मावगासिनो दं। सिक्किमाव जानाय दैबानानि गोदान खौरां। थांनाय साननैसो सिगां गोबां जुब जुब अखा हानायनि जाहोनाव तिस्ता दैमानि दैया बांनानै बान्दोआ बायलाङो आरो साहा सिक्किमाव गोबां दाहार गोनां दैबानाजों ओनसोलनि न'-बांफोरा खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरनि जिउफोरखौबो खहा खालामदोंमोन। गुबैयै सिक्किमनि मोनब्रै जिल्ला मंगन, गेंटक, पेंगन आरो नामचिंआव दैबानाया बांसिन जादों। बे दैबानायाव सा 11 भारतारि रौनियाजों लोगोसे गासै सा 20 जन सुबुङा जिउ गोमायो। बेजों लोगोसे सोनाब बेंगलनि जलपाईगुड़ीयावबो बे दैबानाजोंनो गासै सा 25 जन सुबुङा जिउ गोमादों। दासिम खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला मोननै रायजोखौ लाफानानै गासै सा 51 जन सुबुङा जिउ गोमाबाय आरो सा 20 जन सुबुङा गोब्राब जोखोम जानायजों लोगोसे सा 142 सुबुंफोरखौ गोमानानै दं होननानै मिथिनो मोन्दों। सिक्किमनि गिबि मन्थ्रि प्रेमसिन तामांआ दैबाना जानाय ओनसोलाव दावबायहैनानै दैबानानि थासारिखौ नायगिदिंहैयो आरो ओनसोलनि रायजोफोरखौ खौसेथियै सांग्रां जाना थानो खावलायो। बेजों लोगोसे गोमानानै थानाय सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय एनडीआरएफ आरो एसडीआरएफ हान्जाखौ गोख्रों बिथोन होदों। रासिया आरो इउक्रेन हादोरनि दावहाया सोलिबाय थानाय समावनो आरोबाव मोनसे गिख्रंथाव दावहाया सोलिजेनलायबाय। थांनाय मैया फुंबिलिनि समावनो इजराइल हादोराव पेलेस्टाइन हादोरनि हामास होननाय मोनसे संगठनआ गं 5,000 रकेटखौ इजराइल हादोरनि गंथाम नोगोर फारसे गावहरनानै गाग्लोबहरो। बे रकेटखौ गाग्लोबनायाव इजराइल हादोरनि सासे सरासनस्रा सुबुङा थैनायजों लोगोसे सा 10 इजराइलनि आर्मिफोरखौबो थैबाय होनना मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे इजराइलनि डिफेन्स फर्सनि सानै गिदिर अफिसारखौबो हमनानै लांखारदों आरो बे गाग्लोबनायाव 11 निख्रुइबो बांसिन सुबुंफोरखौ जोखोम जादों होननानैबो मिथिनो मोन्दों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हामासआ गाजा पाट्टी होननाय जायगानिफ्राय इजराइल हादोरसिम 20 मिनिटनि गेजेरावनो गं 5,000 रकेटजों गाग्लोबहरो आरो आल-आक्सा फ्लाड अपारेशननि दारै बिथांमोना इजराइल हादोराव हाबखोमानानै गुलि गावग्लुंफैयो। दा बेनिनो फिनजाथाय महरै इजराइल हादोरनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतानयाहुआ फिलिस्तिननि फारसे दावहा फोसावो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे दावहानि गुबै जाहोनानो जादों इजराइलनि सिङाव थानाय गोथार आल-आक्सा मस्जिदखौ इजराइल पुलिसआ एप्रिल दानाव ग्रेनेड खुबैनानै थेर-बेथेर खालामदोंमोन। बेनिनो खिथेर लानो थाखाय बे गाग्लोबनाय जाथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। दा बेनिनो फिनजाथाय महरै इजराइल हादोराबो पेलेस्टाइन हादोर फारसे गाग्लोबफिननाय खामानिखौ जागायबाय होननानै मिथिनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुरनि मेदाघाट गेलेग्रा फोथाराव मैया बीपीएफ दोलोनि गेदेर हाबनाय हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियावनो बीपीएफ दोलोनि गोख्रों मावथि आरो आगुनि बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरनि फारसे गोख्रों खेंफोरथि होयो। बिथाङा मुसलपुर समस्तिनि इएम राकेश ब्रह्मनि फारसे बुङो दि बिथां राकेश ब्रह्मआ गोदाव सोराव खोथा बुंलाबायनाय आरो आखल आखु
आखुखौ नुनानै रायजो राजाफोरा लाजिबाय। बिथाङा गावनि मान सन्माननि फारसेल' नायो, नाथाय रायजो राजानि मान सन्मानखौ नाया। मुसलपुर ओनसोलनि रायजो राजाफोरनि मान सन्मानखौ नस्थ' खालामजोब्बाय। बेखायनो राकेश ब्रह्मखौ दिनै मुसलपुर ओनसोलाव दैदेनगिरि महरै रायजोफोरा सानलिया, जायनि थाखाय BPF दोलोआव हाबनायानो साबसिनसै होननानै हाबदों होनना बुङो बिथां खाम्फा बरगयारिया। लोगोसे बिथाङा बुंबावो दि आथिखाल UPPL सोरखारा सोलोंथाइ बिथिङाव गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुङो। हायोब्ला सोलोंथाइ बिथिङाव बबेयाव मा बानायखो मोनसेल' फसंथान दिन्थिनानै हो होननानै बुङो आरो UPPL सोरखारा जेबो गोदान फसंथान लुनो हायाखै। बेजों लोगोसे UPPL सोरखारखौ रायजोफोरा मुगैथारबाय आरो फैगौ समनि बिसायख'थियाव BPF दोलोआ लाथिख' जायो ना UPPL दोलोआ लाथिख' जायो बेखौ रायजोआसो बिजिरगोन होनना गोख्रों रावजों बुङो बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखाल BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि फारसे गोख्रों अजद दिखाङो दि बिथां प्रमद बर'आ रां जाख्ल'नायफोरखौ सानग'नो हायैनि रां सानग्रा मेसिन दं। गारिनि सिङावबो रां सानो आरो अफिसनि सिङावबो रां सानो होनना गोख्रों अजद दिखाङो। बिथाङा बुंबावनाय बादिब्ला दासान्दि BTCनिफ्राय प्रमद बर' हाटआव BTC बादचाव बेनो BPFनि थांखि। थांनाय 6 अक्ट'बर खालारखालि क'क्राझारनि सिङाव थानाय मकरापारानि कथालगुरियाव सा 11 दुथांफोरनि हानजाया गंसे नखरनिनो 3 सुबुंफोरखौ गोफार देगारजों गाग्लोबना जोखोम खालामो। गोफार देगारजों सुजाना गोब्राब थासारियाव जोखोम जानाय 3 सुबुंफोरखौ बरपेटानि गंसे देहा फाहामसालियाव लांनाय जायो। जोखोम जानाय 3 सुबुंफोरनि मुंफोरा जादों मतियर मण्डल, नबीनर मण्डल आरो मनवारा बिबि। मख'नो गोनांदि गाग्लोबग्रा सा 11 दुथांफोरनि मादाव सानैखौ हमनो हाबाय। बे सानैनिनो सासेखौ बे जाथायनि गुबै दायनिगिरि साबेद आली होननानै मिन्थिनो हादों। बे जाथायजों लोब्बा थानाय आद्रा सा 9 दुथांफोरखौ क'क्राझार पुलिस बिफाना नायगिरगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों। सनितपुर जिल्लायाव मोनसे मुगैथावना जाथाय जालायबाय। जिनाहारि खालामलायबाय बर' हारिनि उन्दै गथ'खौ गुबुन हारिनि सुबुङा। थांनाय मैया बेलासिनि 3 रिंगासोआव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवारनि 9 माइल मिलनपुरनि थागिबि दुथां गुल बाहादुर मार्क होननाय सासे गार' सुबुङा उन्दै 12 बोसोर बैसोनि बर' गथ'खौ इनायै जिनाहारि खालामो। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला दुथां गुल बाहादुर मार्कआ उन्दै गथ'खौ रां होनानै बुरखायना हाग्राबारियाव लांनानै जिनाहारि खालामो। बे जाथायखौ रायजोफोरा मिथिनो मोननानै दुथांखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायना हरो। दा जिनाहारि खालामजानाय गथ'नि नखरा दुथां दायनिगिरि गुल बाहादुर मार्कखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि गोख्रों बिबुंथि बिथां हाग्रामा महिलारिनि सायाव। बिथाङा बुङो दि हाग्रामा महिलारिजों रावबो दैदेनगिरिफोरा थाहैनाय नंलिया। हाग्रामा महिलारिया गावनिनो मोनसे समनि गागि दैदेनगिरिफोरखौनो सिनाया बुङो। आंखौबो दान मोनसेसो सिगां सिनाया बुंदोंमोन। गावनि दोलोनिनो आगदा आखाइ मोनसे समनि आसामनि केबिनेट मन्त्रि चन्दन ब्रह्मखौबो हाग्रामा महिलारिया सिनायलिया। बिथाङा सासे सेल्फिश लिडार। बेबादि सेल्फिश लिडारखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नागिरब्लाबो मोननाय नङा होननानै बुङो। बेजों लोगोसे बिथां राजु नार्जारिया बुंबावो दि हाग्रामा महिलारिया गावखौल' सिनायो, गावनि नखरनि मानसिखौल' सिनायो आरो गावनि उदैखौल' सिनायो, गुबुनखौ सिनाया। बेखायनो बिथाङा गावनि दोलोनि गागि दैदेनगिरि चन्दन ब्रह्मखौ सिनाया होनना गोख्रों अजद दिखाङो बिथाङा। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।